गिबियावनो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोथार बाथौ साननि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावग्रोबाय। मिजिंथियो हारि माहारिनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव गोथार बाथौ साननि गोजोन खौसेथि थासारिया जोंनि गेजेराव फैगोन। दुलाराय बाथौ गौथुमा 1992 मायथाइनि 10 मेनिफ्राय गौथुम महरै दाखांनायनि उनाव दुलाराय बाथौ गौथुमनि थामोनथानि बा धोरोम जौगानाय, राव हारिमु जौगानाय, माहारियारि जौगानायनि हाबाखौ मावबोबाय थादों। आरो बेबायदियैनो जोङो 1996 मायथाइयाव BTC सरकार बा BTC गभर्नमेन्टनि अननायाव जोङो खावसे सुथि हलिडेखौ जोङो गोथार सानखौ जोङो मोननो हाबोदों। आरो 2017 मायथाइयाव BTC गभर्नमेन्टआव बा BTC हालामाव जोङो आबुङै बन्द मोनबोनो हादों। आरो जोङो फैयै फैयै दुलाराय बाथौ गौथुमनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेराव जोङो 2017 मायथाइयावनो आसाम गभर्नमेन्टनि अननायाव जोङो गोथार बाथौ साननि बन्द महरै जोङो मोननो हाबोदों। आरो बियो जोंनि गेजेराव गोग्गाथाव। आरो बियो गाबोननो फैबाय थानाय मागो दाननि नैथि मंगलबार, बे नैथि मंगलबारखौ गोथार सान महरै जोङो बाथौनि गोथार बाथौ सान महरै जोङो मोननो हादों। बेखौ जोङो जोंनि आसामाव खना खनला गासिबो खौसेथि फालिनायनि गेजेरजों गामि, सोलोंसालि, माखासे मावख'आरिफोराव फालिनायनि गेजेरजों जिल्ला बियाब हादोराव जोङो फालिनो थाखाय लादों गाजा गोमजायै। आरो आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरफोराव जेरै नेपाल, बांलादेश, बेंगल, मेघालया, अरुणाचल बेफोरबायदि गोबांथार जायगायावनो गोथार बाथौ सानखौ फालिनाय लादों। आरो बे समाव जोङो लाइमोन आफादनि जानानै गासैनिसिमबो जोङो खावलायहरगोन जे गाबोननि नैथि मंगलबार एबा गोथार बाथौ साननि हाबाफारियाव गासैबो फैनानै बाहागो लाफैगोन खौसेयै। जोङो जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बा जोंनि गासै गेदेमा बिथांमोनखौ जोङो गाबोननि सानाव बाहागो लाफैगोनखौ जोङो मिजिंथिदों। गोथार बाथौ सान बा बाथौ धोरोमनि जौगानायनि हाबाफारि बे बिथिङाव गासैबो गोसो होसारलायनानै हेफाजाब होलायगोन। आरो बिथांमोननि बा सुबुं माहारिनि जों खौसेथिखौ जों लुबैदों। बे समाव जोङो गोथार बाथौ सान बा गोथार सान महरै मोनफुंनानै जोङो बुहुमाव जोङो माबायदियै बाथौ धोरोमनि सानथौ सानस्रिफोरखौ जोङो फोस्रावनानै बेखौ सुबुं माहारिनि गेजेराव गनायजाथाव मोनसे बिथिङाव लाबोनानै सोराङाव लाबोनानै जोङो बेखौ आसाम गभर्नमेन्टआव जोङो बा आसाम गभर्नमेन्टनि जोहै जोङो बेखौ बन्द सान मोनफुंनो हाबाय। आरो बेखौ जोङो बेनिख्रुइ साबसिन हामसिनै गुवारनिफ्राय गुवार लेभेलाव लाबोनानै जोङो माबायदियै नेसनेल हलिडे बा इन्टारनेसनेल हलिडे महरै जों मोनफुंनो हागोन बेखौ जोङो सिन्था खालामलायनानै गासैखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों। गंफ्रोमबो गामिनिफ्राय न'खरफ्रोमनिफ्रायबो गासैबो सुबुंफोरानो गाबोननि सानाव जिल्ला आफादाव, बियाब आफादाव, मिरु आफादाव बे गोथार बाथौ सानखौ फालिगोन। बे हाबाफारियाव फैनानै जेन गासिबो हेफाजाब होफैलायगोन बेखौ मिजिंथिदों। आरो गोथार बाथौ सानखौ जोङो बुहुमाव गायसननो थाखाय गासैखौबो हेफाजाब होलायनो थाखाय जों लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरदों। गोजोन्थों।